दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे खोथाखौबो जोङो नोजोर होदों आरो जोङो बिसायख'थिनि जि प्रसार सोलिबाय थानाय जि थासारि बेयाव जोङो नुदों जे जि मोनसे बिटिआर शान्ति चुक्ति जि एग्रिमेन्ट 2020 बेखौ लानानै गोबां माखासे बितर्क गोबां माखासे प्रपागान्डा खालामनायाबो दा सोलिगासिनो दङ 2003 आव बिएलटिआ एबसु आरो बर' जातिनि मददाव जि चुक्ति खालामबाय 6 सिडुल जि एरेन्जमेन्ट बे मोनसे जातीय दलिल 1993 आव जि बिएसि चुक्तिमोन बे चुक्तिया उननि समाव कार्यकरि जायासैब्लाबो बेबो मोनसे जोंनि बिगिनिं माइलस्टोनमोन बेबो मोनसे जातीय दलिल बे जागायनायखायसो 2003 आव एकर्डआ मजबुतसिन जाबाय आरो 2020 सननि जि एनडिएफबि एबसु आरो इउबिपि आरो बर' रायजो राजाया खालामनाय जि चुक्ति बेबो मोनसे जातीय दलिल मोनफ्रोमबो जातिनि मोनसे डकुमेन्ट आरो दलिल दा 2003 आव आङो क्लियारलि बुंनो नागिरदों जे संकसनिफ्राय पासनै मोनब्रै जिल्ला बिटिएडि बिमुंजों आरो बिटिसि काउन्सिल बिमुंजों बेखौ दानाय जादों बै समाव सनितपुर बिश्वनाथनि रायजो राजायाबो लुबैदोंमोन जे जोंनि ओनसोला हाबथों 534 गहपुराव मार्टियार दङ राङापारायाव मार्टियार दङ दा हाइस्ट नाम्बार अफ मार्टियार गहपुरावनो जादों 1.5 लाख मानसिया गेगं आपांनि सरकारनि टाइमाव अरुणाचलाव खारनो गोनां जादोंमोन आरो बेखौनो मोनसे सेन्टिमेन्ट लानानै बड'फायाबो उननि समाव उननि एबसुनि दैदेनगिरिफ्राबो बा एनडिएफबिनि दैदेनगिरिया सिमा बारायनायखौ मोनसे प्रधान लक्ष्य हिसाबै लानानै बे एकर्डखौ खालामदों दा बेखायनो 2003 आव संकसनिफ्राय पासनै मोनब्रै जिल्ला बिटिएडि बिमुं बिटिसि काउन्सिल 2020 नि एकर्डआव बे मोनब्रै जिल्लाखौ बारायनानै सनितपुर बिश्वनाथ दिनै उदालगुरि जिल्लायाव 41 खान गामिखौ सोनाय जाबाय एडिशनेल गामिया हाबबावगोन दा सिमाया बारायदोंसो 3 आव जिखौ हायाखैमोन 20 आव बेखौ हाबाय जोङो जि मोनब्रै जिल्लामोन तामुलपुरखौ बारायनानै मोनबा जाबाय सनितपुर बिश्वनाथखौ दिनै सोदेरनानै जोङो 7टा जाबाय बा उदालगुरि जिल्लाजों बेखौ मार्च आप खालामनानै दोननाय जादों दा बे जाबाय जोंनि मोनसे गिदिर देरहानाय 40टा समस्ति बिटिसिआव 2003 नि एकर्डआव जोङो मोनबोदों 6टा नमिनेटेड 46 बिनिनो 30टाया मा एसटि दिनै 2020 नि एकर्डआव 54टा समस्ति इलेक्टेड काउन्सिल बे डिलिमिटेसन जागोन समस्तिया गोदान जाफिनगोन जेराव एसटिआनो 40 निफ्राय 42 जागोन 30 निफ्राय बे बांगोन आरो अपेन आरो जेनेरेलाबो बांगोन साद' नमिनेटेडजों गासै 60 जन 46 निफ्राय 60टा सिट जानाया जोंनि थाखाय मोनसे फुल फ्लेजेड मर्यादा आरो बे स्टेट लाइक स्ट्राक्चार बानायनायनि फर्मुलाखौनो लानानै बे माने काउन्सिल माने जि समस्तिफोरखौ जोङो बानायनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ 39टा डिपार्टमेन्ट 2003 आव जों मोन्दोंमोन 40टानि रिलिभेन्ट रिहेबिलिटेसनखौ मोनाखै मालाबा स्टेटआ मालाबा काउन्सिला बेखौ तालमिलाव सालायो नाथाय 39आ फुल फ्लेजेड नाथाय 2020 नि एकर्डआव एडिशनेल 7टा डिपार्टमेन्ट लाबोनानै दिनै 46 डिपार्टमेन्ट मोननायनि लामाया क्लियार जाबाय 3082 खान गामि जोङो 2003 नि एकर्डआव मोन्दों 3123 खान गामि दायो 41 खान गामिया सोनानै 2020 नि एकर्डजों बियो बारायबाय दा डाइरेक्ट फाइनेन्स भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल बेफोर बेयाव लिरनाय दङ सिआइटिआ 2003 नि एकर्डनि उनाव बानायै नाजायै 2009 आवसो क्लियार जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया 2009-10 आवसो बियो क्लियार जादों डेट मिन्स इनफ्रास्ट्राक्चार बानायनायाव टाइम नांगौ दिनै भुवा प्रचार अपप्रचार सोलिबाय थादों जे तेजपुराव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ जोंनियाव जानाय नंलिया मणिपुराव स्पर्ट्स इउनिभार्सिटि दङ जोंनियाव स्पर्ट्स इउनिभार्सिटि जालिया बा नोङो एनआइटिआ सिलचराव दङ जोंनियाव जालिया ट्राइबेल इउनिभार्सिटि जाला रेलवे कच फेक्ट्रि जाला बङाइगाव माबा माबि वर्कशप दङ बेयो डिपार्टमेन्ट लेभेल रिभिउ मिटिङाव डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा होनाय अपिनियन जाला केन्सेल जाबाय रिजेक्ट जाबाय होननानै बुङाखै बै जायगायाव दङ होननानैसो बिथांमोना नटखौ होदों बै जायगायाव दङ एकर्ड खालामग्रा लिडार दैदेनगिरिफोर मावथिफोराबो मिथिगौ
बै अफिसारफ्राल' लेखा गोरों नङा जोंबो लेखा गोरों आरो बेफोर इनस्टिटिउसनखौ लानानैसो मोनसे दलिल हिसाबै एकर्डखौ खालामदों बै अफिसारफ्रा बर' जातीय सेन्टिमेन्ट इमसनखौ बुजिया 5000 शहीदनि बिनिमयखौ बुजिया आरो बेखायनो हम सेक्रेटारि अजय कुमार भाल्लाखौ जोङो स्पष्टयै बुंदों आरो अमित शाह बिथांखौ बुंदों आरो अमित शाह हम मिनिस्टार बिथाङा अजय भाल्लाखौ धमकी होदों जे बेबायदि माने नोटआ मा कारनाव फैनांगौ जिहेतु 4 बोसोराव 35टासो माने माइनट्स ओंखारबाय जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं जादों बे जइन्ट मनिटरिं कमिटिनि जेएमसिनि मिटिङाव गासिबो नोटआ पजिटिभ आरो बै डिपार्टमेन्टेल मिटिङाव जोंखौ लिंहराबासिनो जि खालामदोंमोन बै डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा गावसोरनि स्वार्थनि थाखाय बेबायदि माने कमेन्टफोरखौ होनानै बेबायदि लिरनायखौ लानानै दिनै माखासे दोलोनि मानसिफ्रा बेखौ प्रसार सालायदों बेयो कुनु बेसिस गैया आरो इनस्टिटिउसना कमिटमेन्टनि आधाराव लुफुंजागोन दा बेखायनो 26,000 परियालनो 2020 नि उनाव दानि एकर्डनि उनाव जानाय प्रमोद बर' गोविन्द बसुमतारीनि सरकारा हा पाट्टा बिटिआरआव होबाय एबसुनि दाबि बायदि दाबिनि आधाराव सरकारा होदों आरो लोगोसे 11,000 परियालनो सनितपुर बिश्वनाथआव एबसुआ दाबिनाय बायदि आसाम सरकारा हा पाट्टा होबाय बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट होननानै आं बुंनो नागिरो सोरबा बुंदों बर' भाषाखौ फाननानै फैबाय बिटिसिखौ फाननानै फैबाय बबेखौ फाननानै फैदों जायफोरा प्रसार सालायदों क्लियारलि बुं जों बुंदों जे बिटिएडिमोन दिनै बिटिआर जाबाय सीमाया बारायबाय गामिया बारायबाय दिनै समस्तिया बारायनो थांगासिनो दङ दिनै पावर एन्ड फांसन डिपार्टमेन्टआ बारायनो थांगासिनो दङ दा बबेखौ फाननानै फैखो हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारि बिथांमोना स्पष्ट होबा मोजां जायो आरो जायफोरा सेला बेला बिथांमोना बुंदों राजनितिनि थाखाय खोथाफोरखौ बुंनाया मोजां नङा राजनितिक इस्यु एजेन्डाखौ लानानै इस्ताहाराव लानानै नोंथांमोना फिल्डआव थां रायजोआ बिबेसना खालायगोन सोरनो भट होनांगौ होनाङा एबसुआ बिटिआर एकर्डखौ लानानै सोरबाया जुदि जोंखौ आघात होयोब्ला जातीय दलिलनि सायाव जुदि गाफ्लेनाय खामानि मावोब्ला एबसुआ स्ट्रंलि जोङो माने बेखौ कन्डेम खालामगोन आरो स्ट्रंलि जों गसंथागोन आरो कुनु बिटिसिखौ बिटिआर एकर्डआ फानाखै बिटिसि एकर्डनि मोनसेबो दफाखौ बिटिआर एकर्डआ डाइभार्ट खालामाखै बिटिसिआ 6 सिडुल बिटिआरआबो 6 सिडुल बिटिसिनि आधाराव बिटिआर 6 सिडुल मजबुत एरिया एक्सटेनसन मोर अटनमी मोर पावार कनसेप्टआ बेल' क्लियार दा बेखायनो बर' मिडियामा क्लास 10 सिम दङमोन देग्लाय 11 साहित्य सभा एबसुनि नाजानायाव क्लास 11 जाबाय फैगोन बोसोराव 12 जागोन मोनसे समाव बर' मिडियामनि रिजाल्टआ 60-70 जनल'मोन दाखालि बावै मेट्रिकनि रिजाल्ट होबाय आरो बे रिजाल्टआव 3813 फरायसा फरायसुलिया दिनै मेट्रिक आनजादनि रिजाल्टआव फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो पार्सेन्टेजआ 90 नि एबभ जादों आरो थांनाय 17 बोसोरनि रुजुनायाव नैबे 3-4 बोसोराव शान्ति परिबेश फैनाय लोगो लोगो शान्तिनि बे परिबेशआव जोंनि फरायसा फरायसुलिया फरायदों साख्रि बाख्रिनि इन्टारभिउ होदों आरो एपइन्टमेन्टनि प्रसेसआ काउन्सिलावबो जादों जों दाबिनाय बायदि आसामावबो जादों आरो बे प्रसेसनि गेजेरजों दिनै जोङो नुबाय चिरां जिल्लाया हाइस्ट थांनाय बोसोरावबो देग्लाय बोसोरावबो आसामनि टप नाम्बार 1 आरो बाक्सा जिल्लाया एडिशनेलि आरो फैबावबाय बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बर' मिडियामनि रिजाल्टआ गाज्रि जायाखै उदालगुरि जिल्लाया आसामनि लयेस्ट जादोंब्लाबो जोङो नायबाय जे 60.5 उदालगुरि जिल्लानि रिजाल्टनि पार्सेन्टेजआ किन्तु बर' मिडियामनि रिजाल्टनि पार्सेन्टेजआ उदालगुरि जिल्लायाव 66 देट मिन्स एसामिस मिडियामनि रिजाल्टआसो बेयाव गाज्रि जादों दा बेखायनो बेफोर खोथाखौ लानानै रायजो राजानो जों क्लियार होबाय आरो उदालगुरि दरंआव दिलीप सयकियाखौ जोङो थोंजोङै मदद होदों दिलीप सयकियाखौ देरहाहोनांगौ दिल्लीयाव मेसेज थांनांगौ बर' रायजो राजाया एकर्डनि सार्थआव समर्थन होदों आरो जयन्त बसुमतारी एनडिएनि जाय बिजाथि जाय बाउन्डारि कमिसननिबो मेम्बारमोन आरो बर' माहारियारि आफादावबो दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा दिल्लीयाव थांनानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो खामानि मावनांगौ दिल्लीयाव बिटिआर एकर्डनि एक बिल पास खालामनांगौ आरो एसटि हिलनि बिल पास खालामनांगौ बाकी डाइरेक्ट फाइनेन्सनि बिल पास खालामनांगौ आरो बेयाव आर्टिकल 280 जि मोनसे बेबस्था दङ बे बेबस्थानि बिल पास खालामनांगौ आरो बिनि गेजेरजों 10 बोसोराव जे जों क'क्राझाराव एमपि मोनासै बिनि जि खिथेर बिनि रिसेन्टमेन्टखौ एबाराव जोङो होखारनानै
जोङो जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनानै दिल्लीयाव बर' एमपि 543 सासे बर' एमपि आरो क'क्राझारनि एमपियानो सारा भारतनि बर'नि सासे रिप्रेजेन्टेटिभ जों बेखौ गनायो दा बेखायनो जोङो जाय जिखि बुङा मानो एबसुआ कुनु राजनीतिक जों खालामनो नागिराखै कुनु पलिटिकेल जोंहा एजेन्डा गैया एजेन्डाया जातीय इस्यु आरो एजेन्डा शान्तिनि एजेन्डा एकर्ड इमप्लिमेन्टेशननि एजेन्डा इन्स्टिटिउसन गायसननायनि एजेन्डा आरो बेखौ जों लुबैयाखै जे आसाम सुक्ति बायदि गोलैना थानायखौ लुबैयाखै बर' सुक्तिया 100आव 100 मावफुंजानांगोन गोजोन्थों एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by the थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।